राजखान्थि दैदेनगिरिना फोरोंगिरि, राजखान्थि फोथाराव ना फरायसालियाव, नोंथांमोनहा नैबे बिथांखौ नायनानै ला। बिथाङानो जादों खुंग्रें गुदि बिपिएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि, जाय खुंग्रें आरएसटिसि फरायसालिनि सासे लेङाइ फोरोंगिरि। बिथांनि मुङानो जादों सोरांसा बसुमतारी। दा सोंलुआ बिसोरदि बिथाङा बबे समाव फरायसालियाव थाखो खालामो आरो बबे समाव राजखान्थि फोथाराव खामानि मावो। मानोना बे समाव बिथांखौ राजखान्थिनि फिरफिला लाना राजखान्थिनि केम्पेइन खालामनायाव दासान्दि रायजो राजाफोरा नुनो मोननाय जादों। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रों खालामनो थांखि लानाय समावनो नुनो मोन्दों फोरोंगिरि सोरांसा बसुमतारीखौ राजखान्थि फोथाराव खामानि मावनाय। बे समाव बिटिसि बिसायख'थिनि एमसिसि नांनाय समावनो फोरोंगिरि सोरांसा बसुमतारीया राजखान्थिनि खामानि मावनायनि सायाव आसाम सरकारा मा थांखि लायो समासो फोरमायसिगोन। राजखान्थि दैदेनगिरिना फोरोंगिरि, राजखान्थि फोथाराव ना फरायसालियाव, नोंथांमोनहा नैबे बिथांखौ नायनानै ला। बिथाङानो जादों खुंग्रें गुदि बिपिएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि, जाय खुंग्रें आरएसटिसि फरायसालिनि सासे लेङाइ फोरोंगिरि। बिथांनि मुङानो जादों सोरांसा बसुमतारी। दा सोंलुआ बिसोरदि बिथाङा बबे समाव फरायसालियाव थाखो खालामो आरो बबे समाव राजखान्थि फोथाराव खामानि मावो। मानोना बे समाव बिथांखौ राजखान्थिनि फिरफिला लाना राजखान्थिनि केम्पेइन खालामनायाव दासान्दि रायजो राजाफोरा नुनो मोननाय जादों। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि सोलोंथाइ बिथिंखौ गोख्रों खालामनो थांखि लानाय समावनो नुनो मोन्दों फोरोंगिरि सोरांसा बसुमतारीखौ राजखान्थि फोथाराव खामानि मावनाय। बे समाव बिटिसि बिसायख'थिनि एमसिसि नांनाय समावनो फोरोंगिरि सोरांसा बसुमतारीया राजखान्थिनि खामानि मावनायनि सायाव आसाम सरकारा मा थांखि लायो समासो फोरमायसिगोन।